Bodoland People's Committee on the Delimitation of Assembly and Parliamentary Constituency in BTD आरो बड'लेण्ड जुनार सुरक्षा मन्चनिफ्राय अर्गेनाइज खालामनाय बे प्रेस मिटआव फैनाय बड' टिभि चेनेल इउटुब चेनेलनि थान्दै नोंथांमोन जोंनि प्रेस मेलाव बाहागो लाफैनो थाखाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायबाय आरो साबायखर बावबाय। दिनैनि जोंनि प्रेस मिटनि गाहाय थांखियानो जादों आथिखालाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया आसामनि एसेम्बलि आरो पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सिफोरखौ थांनाय 2022 मायथाइनि 27 डिसेम्बरनिफ्राय खामानिखौ जागायदोंमोन। फैयै फैयै नै बे आगस्ट दाननि थांनाय 11 अक्ट'खालि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया गावसिनि फाइनाल ड्राफ्ट प्रप'जेलखौ नटिफिकेशन होनानै अर्डारखौ इस्यु खालामबाय आरो बे फाइनाल ड्राफ्ट प्रप'जेलखौ नायनानै जों नुबाय बिराद दुखुनांथाव, बिराद लासिंसिं, कुनु पयटे बेखौ गोजोननो हायाखै जों। भारतनि संविधान आर्टिकल 330 साब 2(c) 6 शेड्यूल एरियायाव थानाय ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय एसेम्बलि सेगमेन्ट आरो पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सिफोरा रिजार्भ थाजोबनांगौ। नाथाय बिनि बदलै मा खालामबाय, 15टा एसेम्बलि सेगमेन्ट बिटिडिनो होनाय देखायबाय, 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौ ट्राइबेलनि रिजार्भ सिट देखायबाय, बाखि बांसिन 9टा एसेम्बलि सेगमेन्टखौ जेनरेल देखायबाय। आरो ओरैबायदि दाबाय बे 9टा एसेम्बलि सेगमेन्टनिफ्राय कुनु दिन रावबो ट्राइबेल मानसिया देरहालांनो हानायनि अबस्थायाव दोनाखिसै। आरो बे 6टा रिजार्भ सिटफ्रावबो ट्राइबेलनि सुबुं बिसाना जेसेबां थानांगौमोन बेसेबांखौ दोनाखिसै। बहाबा हयथ' 5%, 10% एसे बारा देखायनानै 6टाखौ खुनुरोखोम ट्राइबेलनि एसटि रिजार्भ सिट देखायबाय। कय बोसोरनि उनाव मा जागोन, बे 6टा रिजार्भ सिटआवबो ट्राइबेलफ्रा देरहानायनि कुनु चान्सआनो थानाय नङा। बेखायनो कुनु पयटे जों बेखौ गोजोननो हायाखै। आरो पार्लियामेन्टारि सिट जोंहा मोननै मोननांगौमोन, क'क्राझार पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सि बेखौ अदेबानि रिजार्भ सिट हिसाबै देखायदों। खिन्थु बे आर्टिकल 330 साब 2(c) मथे 6 शेड्यूल एरियानि ट्राइबेल मानसिफ्रा लकसभानि सिटखौ रिजार्भ सिट मोननांगौमोन। आर्टिकल 330 साब 2(c) मथेसो जानांगौमोन। नाथाय आर्टिकल 330 साब 2(b) मथेसो होनायखौसो दिन्थिदों आरो। बा आर्टिकल 330 साब 2(c) खौ मानो क'क्राझार पार्लियामेन्टारि सिटनि केसाव मानो बाहायदा आरो उदालगुरि पार्लियामेन्टारि सिटखौ मानो होदिया? 2007नि डेलिमिटेड कमिशना कुलदीप सिंहनि चेयारमेनशिपआव जे डेलिमिटेड कमिशन जादोंमोन, उदालगुरि पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सि दाना होदों। दा नैबेनो जाबाय 2007आव बै समनि डेलिमिटेड कमिशना फोसावनाय बे ड्राफ्ट प्रप'जेल फाइनाल। बै समाव जुदि मोननै पार्लियामेन्टारि सिट दिन्थिनो हादोंब्ला, दानो हादोंब्ला, दा मानो हाया? हायैनि खारना बे जादों डेफिनेटलि जों बुजिनाय मथेब्ला इलेक्शन कमिशन अफ इन्डिया इन्डिपेन्डेन्टलि हयथ' खामानि मावनो बिसोर सुजुग हयथ' मोनाखै। आसाम गभर्नमेन्टआ डेफिनेटलि बहाय पलिटिकेल प्रेसार थादों। बे प्रेसारनि जाहोनावनो दरं आरो उदालगुरि नाम दोनफ्लानानै उदालगुरि जिल्लानि मोनब्रै एसेम्बलि सेगमेन्ट, बाक्सा जिल्लानि मोननै एसेम्बलि सेगमेन्ट, 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौ दरं उदालगुरि पार्लियामेन्टारि सिटजों सरजाबना होबाय आरो। बेयावथ' कुनु पयटे कुनु ट्राइबेल बर' मानसिया देरा। मतलबा जाबाय गावसिनि बिजेपि पार्टिया जाहाथे जुगे जुगे बै दरं उदालगुरि पार्लियामेन्टारि सिटनिफ्राय देरहालांबाय थानोसै। मतलबा बिराद गाज्रि। आरो बेबायदि खालामनायनि जाहोनाव जोंहा आर्टिकल 330 साब 2(b) मथे लखिमपुर होनबा दस्रा नन 6 शेड्यूल एरियायाव थानाय पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सिया रिजार्भ जानांगौमोन। बै नन 6 शेड्यूल एरियायाव थानाय ट्राइबेल मानसिफ्रा डिप्राइभ जानोसै दा। दा इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बोरैहाय बे इलिगेल खामानिखौ मावनो हाखो? इट इज एन इलिगेल एक्ट।
sheer violation of the provision of the Constitution of India. दा बेखायनो जों लास्टआव उफाय गैयैनि सुप्रिम कर्टआव थांनो जों लामा नागिरगासिनो उफाय गैया दा बे सिटुएसनाव जों खावलायनो नागिरदों बेबायदि सिटुएसनाव बर'खौ ट्राइबेलखौ जेराव सेस खालामबाय आरो नैबे लास्ट इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि ड्राफ्ट प्रप'जेलजोंनो मोनसे खोथाखौ रोखा खालामनाय जाबाय जे बिटिएडिआ आथिखालाव 6 सिडुल प्रभिजनाव गैलिया मिनिंआथ' एकदम क्लियार जाबाय 6 सिडुल प्रभिजन मथे आर्टिकेल 332 330आ जेरैबायदि एप्लाइ जानांगौमोन बेखौ खालामाखिसै मिन्स 6 सिडुलाव गैला बिटिएडिआ बिनि मिनिंआ बे जाहैबाय दुखुनांथाव रोखोमै जोंहा मा जाबाय एबसुनि माखासे लिडारफोर इउपिपिएलफोरनि दाखालि 20 जुन थारिखआव जि फार्स्ट ड्राफ्ट प्रप'जेल फोसावबायमोन बेखौ लानानै ओरैबायदि खुसि जाबाय बम गावबाय खाना जाबाय जायो दा मा जाखो आल्टिमेटलि जों खावलायनो लुबैदों रावहाबो एमएलए मन्त्रि सोरबा एमपि एमसिएलए एम सोरबा बिटिसिनि चिफ जानानै थांनाय खुनु मरेल राइट गैला मोनथाय गैया बेखायनो एस ए होल ट्राइबेलनि बर' जातिनि खौसेथिखौ दिन्थिनो थाखाय बे ड्राफ्ट प्रप'जेलनि बेरेखायै प्रटेस्टआव आरो अन मरेल ग्राउन्डआव गासिबो बर' एमएलए एमपिफ्रा इएमफ्रा एमसिएलएफ्रा इनक्लुडिं प्रमद बर' ओंखारजोबनांगौ दाबायदि रायजो राजाखौ खावलायनो लुबैदों अन बिहाफ अफ आवार डिफारेन्ट फ्रन्टियेल बर' अर्गानाइजेसन आं दुलाराय बर' फिसाफोरखौ खावलायनो नागिरदों नोंथांमोनाबो रायजो राजाबो प्रेसार होदो सासे केबिनेट मन्त्रि दंमोन इउपिपिएलनि एमएलए दं कয়েকজন बिपिएफनि 3 दं मा खालामखो बिसोरो नो रिएक्शन एट अल आरो ओरैबायदि खालामबाय एसेम्बलि सेगमेन्ट दानायफ्रा फर एग्जाम्पल आं होननो नागिरदों पर्बतजराया गोदान सिभिल साबडिभिजन दादों ट्राइबेल बेल्ट ब्लकजों दाजाजोबनाय बे पर्बतजरा साब डिभिजनखौ बोख्लाबजोबनानै खावसेखौ माबायाव दोनहैबाय मा होनो पर्बतआव दोनबाय खावसेखौ नै बावखुंग्रियाव सोना दोनफैबाय माखासेखौ आरो हजों गसाइगावआव सोना दोनहैबाय मा जाखो बियो खोनानो मोन्दों नै दा मेपआ ओंखारथ'वाखै बनरगाव ओनसोलखौबो दानख्लाबनानै माजों माजों सरजाबाय जाहैबाय दहाय इलेक्सन अफिसारनाव आं फन हरदोंमोन जे मेपआ ओंखारबाय नामा मेपआ ओंखारथ'वाखै जों नेगासिनो दं आरोखि दा मेपखौ नुबासो मा मा गामिखौ एक्जेक्टलि बबे एसेम्बलि सेगमेन्टआव सोहरदों अब्लासो थाल मोनसिगोन आरोखि दा नैबे नटिफिकेसन नायनानै थालखौनो हमनो हाया बेखौसो जों वेलकाम खालामदों मोजां खोथा जुदि जों दा 100 खानसो बनरगावआ मैखोम बर' ओनसोल बे 100 खान गामिया दानजानानै जेरै बावखुंग्रियाव सोहरजाबायब्ला अब्ला क'क्राझार होन रिजार्भ सिट देखायदोंब्लाबो दतमा होन बेसेबां ट्राइबेल पपुलेसन दङ बेवहाय बेखायनो आं दहाय एसे सिगाङाव बुंदों जाय 6टा एसेम्बलि सिटखौ ट्राइबेलनि रिजार्भ सिट देखायदोंब्लाबो हयथ' बहाबा 5% 10%ल एसे बारा देखायनानै जास्ट नामखि वास्ते रिजार्भ सिट हिसाबै श' खालामदों 5-10 बोसोरनि मा जागोन मालाया बांबाय थागोन जोंनोथ' जामखोलाङोसो अब्ला बै 6टा एसेम्बलि सिटफ्राबो आफ्टार 5, 10, 15 इयार्स बे जेनेरेल समस्ति बानाय जाहैगोन अबा ट्राइबेलफोरनि पलिटिकेल फिउचारा बहा दं बेखायनो बे सिटुएसनाव एसे होल बर' जाथिया पार्टि फुर्ति गारजोबनानै ज' जानानै थैथां बड'लेण्ड आलादा हादोरनि थाखाय सोमावसारनोसो जानजि खाफ्रानांगौ होननानै जों खावलायनो लुबैदों खुनु खामानि गैला दा गोदो जों मुखास्थ' दङ गोसोआव दङ 1967आव बै समनि पिटिसि लिडारफ्राबो भट बर्जन पलिसि लानानै गावख्रुजालायदों बिराद लाठिचार्ज जादों बै समनि जोंनि सिनियर लिडारफ्रा जुदि हादोंब्ला जोंनिया मानो हाबालाय मानो हाया दा एबसुखौ खावलायनो लुबैदों बिपिएफखौ इउपिपिएलखौ पार्टिया देरसिन नङा आफादा देरसिन नङा प्रिन्सिपल इडिय'लजिया देरसिन जाति हिसाबै थांनांगौनि जिथु माबा एसपिरेसन जि क'इस फर द सार्भाइभेल एन्ड एक्जिस्टेन्स एज ए डिस्टिंक्ट बर' नेसन बिसोर देरसिन
आलादा हादोर दानायसो बयनिख्रुइ देरसिन एजेन्डा जानांगौ थैजासिम नों एमएलए मन्थ्रि जानो हामालाय मा मावनो हागोन नोङो दिनै उरखाव गोरा ब्रह्म मानो रिएक्सन होआखै बियो बिहाथ' मरेल दायित्व दंमोन नट अनलि मरेल कनस्टिटिउसनेल जिथु रायजो राजा भट दं बेखौ देरहाहोदों बिराद दुखुनांथाव आरो दा असे खोथा बुंबा दुखु मोनो नोंखौ आंखौ सैमा थां अमा थां अख्लाबलाबायनो नागिरो जों बेफोरखौ गिया फासयनो जों गैया आरो जों जायखौ राइट नुदों जायखौ राइट सानो जों बेखौ मावो आरो थेंक इउ सार चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002229394 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन